हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाखाय ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ माबायदि दिनैनिया लंपेन्टमोन ओमफ्राय ओरैबो सिथाबबाय स्कार्ट बानायबाय आंनि गोदोनि लंपेन्टमोन बे गोदोनि आंनोथ' दा जाला नालाय आं गारनो अननानै गाराखै दोनबाय थादों ओमफ्राय दा खामानि होबायना बियो अरे पीछे से ज्यादा खराब दिख रहा है पीछे से लाजिनानै थाखोमादों आलासि जाफैग्राया गस्ला लाबोफानो रोङाखै ओमफ्राय नै आंनि इनारखौ गानहोदों आंनो खाथबलायनाय नै बिबार बायदि ओमफ्राय आरो फेनाबो नै आंनि गोदोनि लंपेन्टफोरखौ हास' गानहोजोब्बाय आं नै दिखाना एक बार दिखा कितनी अच्छी लग रहा है होमबा दीदी थाङाखै मानोथो गेलेया नों दिदिजों होनबा लाजिनानै खारबाय थायो खेबजानो नागिरा गस्ला मोजां गानिखाय लाजिलायो बाबुआथ' सेन नागिरबाय थायो बेखौ नङाबा बाहेरायाव थांनायखौ नागिरबाय थागोन जोंहा बेखौनो सुबाय थानोसै आखाइ जानायनि बिजि माबा माबि गोजामफोरखौ सेस आङो माने दाथ' गरम बोथोरखौ मेरला जि नांगौ गस्ला नांगौ जायो बिथांना गावनियाव माबा माबि आंनो बानायना हरदों नालाय आं माबा माबि बानायबाय थानोसै काट देती हूँ हाँ क्या खिलाएगा मुझे क्या खिलाएगा चॉकलेट खिलाऊंगा कौन सा चॉकलेट 1 रुपए वाला इसको ऐसे ही छोड़ देते हैं हाँ तो अंदर ही रहते अंदर से जान देते हैं ना और वापस से तुम तो ऐसे रखने के लिए थोड़ा लंबा इसको अंदर रखते हैं पकड़ दो इसको जोर से पकड़ इसमें कुछ गाना एडिटिंग करते ना जो मैंने अभी बोला ये ऑफ कर देना वीडियो हो रहा है ना और यहाँ पे हो गया खींच पकड़ ये तो अंदर ही रहेगा ना कोई बात नहीं देखा भी मैंने ये काट दिया ना वापस लगा लो कैसे लगाना इससे भी सिल दो ना इसकी तरह सिल दो मत देखते क्यों Mami ya, kamu mami ya, kata.
सुयै गोलोमफ्रुलांजोब्बाय ओमफ्राय मेंबायबो बाबायबो रोंखायाबो नालाय ओरै सानै सुनांगौ एकदम खखाब सखाब मानजोबलायबाय नै थेवबाबो नाजायै सुजोबथारनोसै साननानै सुबाय ओमफ्राय नायदो दे मारै जादों माने जानानै ओमफ्राय आङो गाननाय होनाय नायबाय आरोना नायदो लासायाव गाननायखायसो बोरैबा मोनदोंना टपजों गानबा आराम मोनगोन अननाय उनथिं आच्छा लग रहा है सायाव गाननायखायसो बोरैबा मोनदों दानो थुङासो ना तुङा Pamia तुङा दानो तुङा Paya दे I love you होनदोलाय दे I love you दे दे I love you. I love you Au au I love you होनदोलाय दे au au होनला होना 11ता जालायनोसै बाबुआ दाबो उन्दुला जायखिजाया भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय बोलाय दीदी दीदी बोलाय Plastikku untun balik bukar lagi betana kurang mana na tali oleh apa baby hindi lagi baby shark baby shark baby shark baby is Mama ni bedi bandel apa? mama ni exercise kanan lagi lagi wah wah baba berenggu tuh baba bedi exercise kanan tuh deh kalian mau naik